नै मालाय जाथोनिसैया फुथला बालायलायबाय आगै बा होनदों बा होनदों अबाव थांगोनलाय अबाव थांसै होनगोन मेलेले होनगोन ओमफ्राय साथा लालायलायबावबाय नै बाबा मालायसो सेन्देलबो गानलायदों बा सेन्देलबो गानलायदों आयु आगैयाबो नै सोर थोस थाम्फै बादों हनै थाम्फै दांग्राया जि गाज्रिखा अबाव थांगोन नोंलाय अबाव हा अबाव हा आगै इयो बाबा होनदों नोङो बा होनदों आयु थोस आयु हाबाबो इसोर नाय जि एक्टिं गोरोंखा नाय धनिस्काया नालाय नुखाय बिराद जाथारबाय नै मुलि दौनायनि दाय जादों गावहा सिलायाव गारेना गोलैदोंमोन ओंखाम गुदुं हमना होदोंमोन जि दाय ओमफ्राय बिबैनावबो खालामबाय बा बिबैखौबो मिसेब थाबलालायो दे गाबोद दे होनदो दे देलाय होनदो दे खुगायानो नायनोसैमोन बिदि खालामलायना धनिस्का होनलाय देलाय दे आंनिसो बाबाया आंनिसो हट आंनिसो गावनानै इमावबो देदों नै इमावबो देदों धनिस्काया उन्दुदों नै दानि जि धनिस्का बिबैया नालाय खर'आवनो बेखौ लगायना गालांदों ओमफ्राय जोंगासिनोमोन नै बेहाय दोनदोंमोन आरोना बाहाय दोनदोंमोन बाहाय ओमफ्राय अरा ब्लाव ब्लाव जोंगासिनो नुफैबाय आङो ओमफ्राय खामनानैल' थानांसिगौमोन आरो फिसौआ गावना अननायानो मा खालामगोन मा थागोन अनब्रेलायथार नै फिसौजोआबो जि उन्दुना दं नै जलंगा बोरायरायाव अजगर दैमानिफ्राय मोननाय जोंना बे जलंगा माबाखौ दख'नाखौ धनिस्का उन्दुग्रा हेलांगाखौ मानसिफ्रा बहानिफ्राय मोननाय इसां माराम होनदोंमोन ना अजगर दैसानिफ्राय मोननाय जोंहा आयदै मानसि गैयाबा अबेनिफ्राय मोननाय जायो मानसिनिफ्राय मोनबाय आरो मा बिमानिफ्राय अननानै आं बेखौनो होदोंमोन हाय आयै फिसौखौ थाम्फै अरजानो गिनानै खरसायाव होफ्रांलांदों आं मा होनो माबायाबो सुखांनायाबो गैलामोनहाय बे निजिराबो मिन्थिथारा दै खर' खामसिबाय नोंसोर आयै खाममारगौमोन दा खाममारखागौमोन लांदोंमोन दुना लायलायनानै नै गथ'नो इसोर थाम्फै नेनथारबा आयै फिसौलाय उन्दुदोंमोन खर'आ खामसिबामोन जि थालानो गैया आरो ओमफ्राय सानैजों एमाव देगासिनोमोन आरो सानै ओइ उखुन
Bele babaya? Bele? Babaya bele? Bebe थांदों? Bबेयाव? दादियालाय? दादिया? दादि? दादिसो? बबे थांदों बाबायालाय? आबैयालाय? आबैया? आबैया बोरो? आबै आबै? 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 Hui. Nolar nolar. Hey, galang-galangan. Tanggal. Tangan, bawa tangan. Aji. Tanggal. Rai deh, rai. Bebe थांनो नागिरदों नोंलाय? Tanggal. Bro, gosa ka tangan dah gosa. Kita kan deh. Sendela bro. Sendela, yo. Sendela. Iya. Sendela kan sendel. Iya. Letang sendela. थाङा. ओरैनो सेन्देल. Ini tahu ho ni. दे रायलायलाय बाबाजों देलाय. Ini ania. Ani man cong di sini. Tangga. Dah, tangga ni lama tangga. Is pun balak bagian ini are. Malam gaji biye. Dela nuat. Kau pun dah zig. Sudah boleh naik gini. Nih tangki ani. Nane tangsi sekarang. Sampai ani ya. Bye ya Nurlay, bye. Bye ni. Ni sabsin sampai aing cepet. Gaji. Aing cepet lapsin main ira. Sampai are ani sampai. Nurlay ini ani kuy ini. Sekarang. Ayu. Mah hendak hobi. Ya, bujar zatar mah tuli. Mareng nih bayi. Bayi nane me. Ini tadi bikin ini tadi ni siapa? Ini. Oh ni dah, ni. Besar ni. Ni, fungsi bui. Oi. Isra bikin. Tadi ni Isra. Sekarang candu ini. Ini. Sekarang. संदों नै जा धनिस्काया नै जादोंना जायाखै नायदों माथो जेबोआनो गैया मामा हा हैद मामा होनदों बुजियाखैहां थफि देनो रोंलायबाय नोङो नोङो देनो रोंलायलायबाय बाथोन हाबाब बुरि खानाय हा मा रायलायनाय थिंफोरानो लाजाखाया आयौ हाबाब आबैया होनदों बिदि आबैया बिदि बुंदों नोंखौ बाथोन देलायग्रा हिन्जावनि ओमफ्राय आंहा बेयाव ना बाथोन लायनो ना एवबावदों आरो नै अखायानो हागासिनो नालाय ओमफ्राय नायानो गैया नै जोंना बिदिसो दैबानानि नाया नै ओमफ्राय बेहाय नै खांख्रिखला भाजा दहाय नाया एवबाय आरोना बेखौ बिखुनजोआ ओमफ्राय नै बेयाव आं दायो ना बाथोन देबावबाय